नै माबा लाना फैलायबाय मा होनो बेखौ खबाय मानो फैदों नोंथांमोना नैबे खबायखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोङो दिनै बालाबाथिया दङा आयौ लोदो खाहनै जिबाल बिलाय दे गैला गैलालै दे दाबसि दौ हाबि बावसैलाय मोसानायाव गाफांदों खाथिया जुगदों दहाय दान्स खिखुबै गबजिखौनो बावाखै माबासो बिब' खाथि नै खिबो खिबो नै सिंगि दा बिदिनो खालामलाहाय सिंगिया नों खालाम ओ जे सेंना ओ जे ना नै नै ना सिंगि जा आयौहाय बेलथायगोन गैया होनलाय बादि गावगोलै आयौ हाबबाय नामा हाबाखै नै अबे जा गिदिर नै जि बेल' मोनो नै सुरुनि बाहागा बामियानो मानि फैबावदों माथो जरा जराल' फैयो बामियालाय लावख्रुब गुजुयो बाजाराव आदा सामब्रामनि दखानाव खेबनै बोला बेसे बुरजा मोनखानाय नै र' नै खेबनै लाबो माथो नुवाबो Pami keli, etik. Nah, makasih dong nih. Nah, humlan punya, bukan punya. Tukur panaya. Tukur minda a. Terus ang durut kan ya mau pulang. Jumlah. Isi lu hari kami ini sanu apa? Coba bisa kita mau buka naik ini. Dongo, tapi bukan kobe. Hune bamnya. Hune bamnya mana boleh deh. Dongo. Iya dah son. Wow. Borohe. Sotohe. Gideran. Dakhli ini jina bami nih, dakhli kan dah kaget. Dongo. Ayo hune masih bawa bamnya. Mani lu puyu, haglas you. Jora lu puyu, terus. Siap. Musuh nang sana ya. Kenapa? Pi hablu thangnya. Tadi hablu dunia. Labu nunggu. Hati cuma thagan. Bila pi bami lu mani lu kadang. Oke jamin. Nih bamnya nih. Ini masih bawa. Kangkring hune. Ma bên này bami lo. Bu bami dam bu yogan dah kaget ni no. Bu bami ni no. Bu bami lah nang sini jeung. Jangan. Wai sia ta. Panlangan dah biok. Sahalnya. Dia nak hocai, nusir. Bé huni của bạn xin nhá. Huni biết vậy. Ấy thứ ba này bị lâu thôi. Mà thứ nào? Buri bahasa ang dui yahai. Kamu mau thay ni. Này sư đào lên thầm bố bên nào cũng được là. Kalau baca sampai free lu nih bo obami. Payai dalang kacau payai nih. Jadi juga hai nama unan Sundri Zawara dalang. Jula.
Sendiri jora hamba. Labodo. Sribe hone isi गोबां मोनबाय दे दायो. थसो लांफैनायखौ दा मोनायावबो र' देखायना. Enggak dasu enggak नुखादों. नायसाय बिसिबा गिदिरखा मोनाबा एसे मोगथाङावसो बांसिन आरो मोगथाङावसो बांसिन नुयो. दिंखिया दंखायो थावसो गिदिर जोंहा मागुरखौनो प्लास्टिकआव सोखाबाय आरो नै मासेबाव दैबो गिदिरखौ देखायनो दोनदो गाहाय हजों न'आव राननायखौ देखायगोन. जिबौबाबो गारनायाव गैले लाजोबसिगोन जिबौबाबो न'खौ देखायनो. दिंखिया बाहोदों आं नै बेनो आनारस फुरुनि दिंखिया बानायखौबो होफादे नै फुरुनि दिंखिया बाहोनायखौबो दिंखिया बाहोदों आं सुरुखौ फिसिगासिनो. अ नै बुरि आजोंना बोनायखौ नाहरगासिनो. हनै ला नुदों नै नानि दंफैयो बारबुदों होनायाव नै होमबा गांसेमाखौ मासे मोनबासो थांसिगोन एबार माने गांसेमा होन फुरुनि बाहाग फैयालै नायानो मासेबो एबार फैबायदां. मावसोखो नोंलाय ओरै खालाम हनै दंमारो गुरजिया मासे ओइ बामिया नै नै खनायाव आरायहा नांहो गैला नागिरबाय थानो दे फिथोबखौ रायलायबोदों. हनै सिंगिया माबाया हनै बेंसिया बे नारेंखौबो आरो नै फुथिनो हरदो हनै माबाया लास जाथोंसैलै मा मोनाथोंसै नामा आबाब मोनाजासे हरबाय नालाय मोनाखागोन ना नै न'आव फैबाय जोङो हमनानै मोनालायबाय. टाइमा खयथा जाखो नायसाय 5:24 दिनथिबाय 5:30 लादो 5:30 बाजिगोन न' सहैनांगोन. जों माबायदि नुदों ओइ लोगोफोर दायो फैबाय आरोना जोङो मोनबाय फैबाय आरो मोखांल' देखायगोन दै जों फैबाय दायो माने मोनबाय आरो गावनो आन्था एसे दा नै ना राननोसै गांजेमा खांख्राइजों गांजेमाजों बाथोन देनोसै ना.